जिस्नि बोसोराव हाग्रामा महिलारिनि मानसिफ्रा रोजा रोजा हेक्टर हाखौ साहा रबर बायदि बागान खालामदों। हाग्रामाया 17 बोसोराव हाजार हाजार हेक्टर हाखौ हाग्रामानि मानसिफोरा हाग्रा दाननानै दिनै साहा बागान खालामदों, राबार बागान खालामदों। बेनि हेंथायै गोख्रों एक्सन लागोना रोखा। दाननानै दिनै साहा बागान खालामदों, राबार बागान खालामदों, बेफोरखौबोथ' जों एक्सन लाखागोन। बेफोर गोख्रों बाथ्राखौ बुंदों हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रन्जित बसुमतारिया। जोंनो बेरेखा राजखान्थि दोलो नांगौ। बेनिखायनो डेम'क्रेटिकेलि राजखान्थियाव हाग्रामा महिलारिखौ जों चेलेन्ज खालामनोसो लेंहरदों। नाथाय आनडेम'क्रेटिकेलि मानसिफोरखौ सिङाव दम होखुमानानै राजखान्थि गेलेना सिगांनि बायदि थासारि खालामनो नागिरनायखौ जों माब्लाबाबो सापर्ट खालामा। दिनै बेफोर गोख्रों बाथ्राखौ बुंदों खौरांगिरिनि सिगाङाव मावफुं सोद्रोमा रन्जित बसुमतारिया फोरमायना बुंबावदों। बे खेबनि लकसभा बिसायख'थियाव क'क्राझारनिफ्राय इउपिपिएल दोलोआ देरहानो हागोन। सभायाथ' फैगोन आरो थांगोन। राजखान्थि हान्जा हिसाबै बयबो बाहागो लाखागोन। अपोजिसन पार्टिखौ जोंनो नांगौ, नंखायनो जों हाग्रामाखौ चेलेन्ज खालामनो थाखायसो लिंहरदों। फै डेम'क्रेटिकेलि जों गेलेनि, खिन्थु आनडेम'क्रेटिकेलि मानसिफोरखौ दाबि धमकि सिङावहाय होखोमानानै राजखान्थि गेलेनानै सिगांनि बायदि थासारि सृष्टि खालामनो नागिरनायखौ जों मालाबाबो सापर्ट खालामा। आरो रायजो राजानि सिथ्लायाव बिथांमोना बेबायदि थांखि लानानै दावगालांनो नागिरदोंबा गसंनो हाखानाय नङा, हासिब लानानै होसोजागोन। आरो जों इउपिपिएल पार्टिया मोनसे रिजनेल पार्टि हिसाबै स्पस्ट' जेराव रायजो राजाफ्राबो जोंजों सापर्ट दङ। बे बाराव एमपिखौ जोङो देरहानो हाखागोन क'क्राझार लकसभानिफ्राय। इलेक्शना 100%। जायफ्रा निउलि इनक्रस खालामदों न' कमप्रमाइज इलेक्शन, बेखौ जों खालामखागोन। आरो जों बेखायनो नोजोर होदों हाग्रामाया 17 बोसोराव हाजार हाजार हेक्टर हाखौ हाग्रामानि मानसिफोरा हाग्रा दाननानै दिनै साहा बागान खालामदों, राबार बागान खालामदों, बेफोरखौबोथ' जों एक्सन लाखागोन। जायनि जाहोनाव हाग्रामा मोना माने गावसोरनो हाग्रा दानग्राखाय रायजो राजाफोरखौबो जेबो बुङाखैमोन। गोदोनि बाथ्राया जि जालांबाय। गोदो जा हाब्बाय, दा जों गोदानै सोआ, बेखौ जों मालाबाबो कमप्रमाइस खालामा। इलेक्शना जाखागोन। गोजोनथाव खौरां, बङाइगाव मेरिडियान किया मटर्स श'रुमआ नोंथांनो लाबोदों गोदान अफार। मेरिडियान किया मटर्स श'रुमाव नोंथाङा खम बेसेनावनो किया कम्पानिनि गुबुन गुबुन मडेलनि गोदान गारिखौ लानो हागोन। बेनि अनगायैबो मिथिनो गोनां बाथ्राया बेनोदि किया कम्पानिनि 2022 मडेलनि गारिखौ गासै 40,000 रां रेहायाव मोननो हागोन। बेजों लोगोसेनो बे श'रुमाव जेखिजाया कम्पानिनि गोजाम गारिखौ सोलाय सोल' खालामनोबो हागोन। दासान्दि बे अफारा सोलिगासिनो दं। मेरिडियान किया मटर्स श'रुमआ सा बङाइगाव साफागुरि र'ड आगराला देहा फाहामसालिनि साखाथियाव थानाय महामाया हटेलनि अपोजिट साइडआव दं। बे अफारखौ मोनफुंनो थाखाय नोंथाङा अनलाइनबो बुकिं खालामहरनो हागोन। लोगोसेनो गोबां मिथिनो थाखाय थोंजोङै 7099003414 नङाब्ला 8822790662 जानबुं अनजिमायाव जगाजग खालामहरनो हागोन आरो बङाइगाव मेरिडियान किया मटर्स श'रुमाव थांनानैबो नायनो हागोन।